खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जादों जोङो दिनै मागो दमासिनि जोंनि आमाइ लाहानाव आलासि जानो थांनो नागिरदों आरो स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। एसे मोनदादा मोननानै देलायफिनलायबाय आङो मेगनाव गोसोम गोसोम लाबाय एसे। थांनोसै जों दा जोंहा मामिजों आंजों पुलिसफोरसो थागोन नामा गिलायबो लांदों जाबायलै सिम्पोलैनो थांसै। नै दायोहाय जोङो आमाइ लाहानाव मोनफैबाय आरो ओमफ्राय आङो डाइरेक्ट मोनफैखानायखौ लाबाय आरो भिडिअखौ ओमफ्राय लामायाव एसे भिडिअ लानो खस्थ' मोननानै आङो लाबोनाय जायासै। बिदि माने बहुत गारि थांलाय फैलायबो बहुत खस्थ'मोन नालाय ओंखायनो आङो लाबोनो हायासै आरो ओमफ्राय आङो जोबोर मेंनाय मोनबाय नालाय ओंखायनो नै दायो आङो एसे रेस्ट लादों आरो ओमफ्राय आङो दा दसे उनाव मा जागोन बेखौ नोंथांमोना नायलांदो लोगोफोर अननानै। नांबावगौ दा नै दायोहाय जोङो आमाइ उन्दै लाहानाव साहा लोंनो थांफिनगासिनो आरो जोंखौ आनैया लिंफैदों नालाय ओंखायनो जोङो आमाइ उन्दै लाहानाव साहा लोंनोसै आरो मा मोनजायो नायनोसै। नै दायोहाय जोङो आनैया जा गोथाव जाग्रा बानायनानै होबाय। Tolong mendang. Mà bà Lê chứ không gặp mình udah sama mula. Dah lah.